उन्दुनो थार दिनैनि सिगां मानो दाबो सिखाराखै नों लाजिरोङि गथ'? उन्दुनायाव मा डिस्टार्ब? आइदि एरे फुंजानि सिखारनो मोना बिदि बुयो नामा? सालायलायबाय। 10ता बेरे फुंजानि जाबावो हो? 10ता बेरे फुंजानि जाबावो? सिखारगोना सिखारा नोङो? दुनियानि मानसियानो सिखारजोब्बाय। सोरबा अफिस सोरबा स्कुल थांजोब्बाय। थेवबो नोंहा दाबो सिखारा हो? फरिखा गोनां मानसिया बेबायदि जायो नामा नोङो? नोंखौ आंनि मान सनमान थाजोबसिगोन नोङो। बेबायदिनो थाबाय थानोना थाब थाब दुगैनानै सिखारनानै थांनो। फरायनायथ' गैखाला। आरो नै खनसे मावनांगौबा लावथिसो होफैगोन आङो। सिखारबाय दे सिखारसै थांगोरदो नोङो सिखारबाय आं दे मा जाबावगोन बे फरिखाजोंलाय जानायावबो सुख गैया लोंनायावबो सुख गैया उन्दुनायावबो सुख गैया खिनाय हासुनाय जेरावबो सुख गैया मेट्रिकखौ बारग'नाया बारग'बाय जेबो सुख गैया माबा कर'नानि थाखायसो पास जादों होननानै बुङो नङाबा बे बोसोराव आंहा फरायखाथारदों बुरजा सिखारदोंना सिखाराखै हमा सिखारदोंना सिखाराखै नोङो गथ' हो सिखारबायलै आयै सना लोखि सिखारबाय सिखारदोंबालाय बोरो माथो दाबो मोखां मोनसुफैया दा मोखां सुनायानो 1 घन्टा लागोन लासिंसिं लोगोजों नेफैजाबाय थानाय बियो सामफ्रामबो गाव गावनि स्कुल थांनांगौखौनो मिन्थिनो रोङाखै गैलालै बरबाद रायजानायल' सेंग्रा बैसोआनो रायजानायजों थांसिगोन खोमा देनांबो हाबा जाबा बिसिजों रायजाबाय था दाबो सेंग्रायाव बिमाजों रायजाबाय था आंहालाय सोरजों अनजाबावनो आया माथो टाइमाबो जाबाय मोखां सुनांसिगोनलै नङाबा दा दाउ बिमाजोंसो खेबजालायगोनलाय है फरिखायावबो जेबो हाखाया नामल'सो फैनोसै माथोबाव नकलबोथ' लानो मोनखाया बे फाग्ला मास्टार खर'आव गांसे गैयिनि थाखायनो गावहाथ' मारै मास्टार साख्रि मोनखोथाय नायनायावथ' दाखुखु लानथाथा गांसे गैजायि था